मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटाली, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।